दिनै 2025 मायथाइनि खुंगा 74थि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान एबा गायसन सान बेखौ दुलाराय बर' हारिनि गेजेरावनो बेखौ मिरु जोंहा बर' थुनलाइ आफाद लोगोसे आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिनैनि दिनाव बेखौ थुनलाइनि गायसन सानखौ फालिदों। जोंबो दिनै कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय हावराघाट गुदि थुनलाइ आफादनि जानानै जोंबो दिनै बेखौ साननैनि हाबाफारि लानानै नैबे हावराघाट बर' ससाइटिनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै खुंदों। बे साननैनि हाबाफारियाव दिनै 15 अक्ट' दिनै 15 थारिख बे 15 थारिखआव जोङो थुनलाइयारि हिसाबै जोङो थुनलाइखौ मोजां मोनो हिसाबै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय एबा जोङो लिटारेचार बादायलायनाय लादों, खन्थाइ आवरायनाय। लोगोसे दिनै जोङो गेलेनाय बादायलायनायबो लादों। मानो होननानै बुङोब्ला जोङो हावराघाटआ बर' थुनलाइ जोनोम सानजों लोब्बा लानानै हावराघाट गासै दख'रा मोखां आफादफोरा दिनैनि दिनाव जोङो बोसोरारि जथुम्माखौबो लायो। जोङो बे हिसाबै जोङो गोबां जोंहा आगजु बायदिसिना माबा थायो, आफादफोर थायो। बे आफादनि जानानै जों दिनै गेलेनाय बादायलायनाय लानो दा गिबियावनो सोलिगासिनो दङ खन्थाइ बादायलायनाय। बे खन्थाइ बादायलायनाया जागासिनो दङ आरो हरै जोंहा आबसुनि दैदेननायाव दिनै भलिबल आरो काबादि गेलेनायबो जादों। बे दिनै सानसेनि हाबाफारिल' नङा, बे साननैनि हाबाफारि जों गाबोन जोंहा बेयाव जों गाबोन 16 नभेम्बर, गाबोन 16 नभेम्बर। बे 16 नभेम्बराव जों गाबोन आरो जोबथा सान गाबोन जोङो बेयाव हावराघाट दख'रानि गासै मोखां आफादफोरनि जोंहा बेयाव डेलिगेट दङ। बे डेलिगेटआव गुबुन गुबुन गामिनिफ्राय डेलिगेट एबा थान्दै महराव फैनानै बेयाव बाहागो लाफैगोन। गाबोन आरो फिरफिलाबो जों उरायनाय जागोन, गेलेनाय जागोन। गासिबो थुनलाइ आफादजों लोगोसे गासिबो हावराघाटनि मोखां आफादफोरनि फिरफिलाबो बिरायनाय जागोन। एसेनोसै। এতিয়া আমি আজি কাৰ্যসূচীটো দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমাৰ ৭৪ সংখ্যক বড়ো সাহিত্য সভাৰ লগতে আমাৰ হাওৰাঘাট আঞ্চলিকৰ অগ্ৰণী বড়ো সংগঠনসমূহে একেলগেই আমি পালন কৰি আহিছে এই সাহিত্যৰ জন্ম দিনটো। আজিও আমি হাওৰাঘাট নগৰত পাতিছোঁ। আজিৰ পৰা দুদিনীয়া কাৰ্যসূচীলৈ 15 আৰু 16। আজি আমাৰ বিভিন্ন শিক্ষামূলক প্ৰতিযোগিতা লগতে খেল ধেমালি এইখিনি আজি 15 তাৰিখত। কাইলৈ আমাৰ মূল কাৰ্যসূচীটো থাকিব। প্ৰথমতে আমি আমাৰ সংগঠনসমূহৰ পতাকা উত্তোলন কৰা হ'ব ৰাতিপুৱাৰ ভাগত, আৰু দুপৰীয়া ভাগতে আমি প্ৰতিনিধি সভাসমূহ অনুষ্ঠিত কৰা হ'ব, আৰু ৰাতিত আমি সাংস্কৃতিক অনুষ্ঠান অলপ ৰাখিছোঁ যাতে আমি এই টাউনত নগৰত আমাৰ আজি অনুষ্ঠানখন লোৱাৰ উদ্দেশ্যই হ'ল আমাৰ নগৰত থকা যিবোৰ সমাজৰ সদস্যসকল আছে তেখেতসকলৰ মাজত এটা সচেতন যাতে জাতিৰ প্ৰতি এটা যি কালচাৰ, আমাৰ যিটো কালচাৰ সেইবিলাক গম পায়, আদান প্ৰদান হয় ভালকৈ। আমি এই উদ্দেশ্যলৈ আজি আমি হাওৰাঘাটত